दा बैखौ मोनबाय आरो ना सिंनि बै मोनसेखौ मोनबाय आरो बेयाव दै टेंकि दङ आरो ना थ' दै टेंकि थानायफोरा बिदि जाजोबदों आरो ना न'फोरा सोरांलायबाय लोगोफोर नै आंना फिसाया उथियाखैनोखा स्कुलाव थांनो फोजानोसै बिटु उठा मायबा इतना लेट हो गया नै फिसाफोराथ' खेबसे फाजाबा उथिखाया लोगोफोर एसे सानेरगोन एसे रायज्लायगोन बेनि उनावसो उथियो आरोना जा गुदलुआ ओमफ्राय आंबो दसे समाय दोनो माने एसेबां माने थाब थाबनो सिखार होआ आरो बेखौ दसे एसे माबाफोरा खर'फोरा मोजां जाथों होननानै दसे समाय दोनो आरो बिसिनियावनो बेनिफ्राय नै जा गुदलुनि फुंनि नास्ता बियो स्कुलावबो लांखागोन आरोना टिफिन थ' दिनै जोसा माइरंदों एसे दाउदै दैनि होननानै बिरियानि संना होदों आरो बहुत टेस्टि ना नै बे जागौमानि टिफिनबो आङो रेडि खालामबाय टिफिनाव दाउदैखौ हरा आरो बे दाउदैखौ जाखाया बेनि थाखायनो आङो ओंखाम खान्दाल' हरबाय बेनो माथ्र मस्लायाल' मोदोमबानो जायो आरो ना जा गुदलुआ ना बेदर जेबो जाया बियो थ' बेनि थाखायनो नै ओंखाम खान्दा पेक खालामबाय बेनिफ्राय नै जा मैथ्रु बिलाइनि अनला खारै जानो होननानै दिनै बर' सारखौ आङो मैथ्रु बिलाइ लायनो होदों गोरलैखौ बेनिफ्राय नै गावहानो थांनाया नै दिनै बे हाग्रा दानस्रायनाय मानसि फैदों आरोना बिसोरना सिखा गोलाव थानायखाय बर' सारा बिसोरखौनो हाननो थिनबाय आरो बेसोरा नैबेबो हानना हरबाय ओमफ्राय बिबारखौबो नांगौ नामा सोंदोंमोन आरो नांथ'वा दे होनना हाननो नाङा गावहानो थांना मालायखौ जानो होबाय आइ दाख्लै जेबो होना हरनाय माबाया मा गब्लंखौलाय सासें नैया हामना थागोन होनलै अनला खारै जागोन दिनै आइनो मिटारा कुवाटाराव बेसेबां मिटार ब्रे ब्रे लगायजोब्बाय नै लोगोफोर जोंहा माबाया रुमा जोंहानिया बिराद गोजौमोन ना सायावमोन 4 तालायावसोमोन जोंहा दा बैखौ मोनबाय आरो ना सिंनि बै मोनसेखौ मोनबाय आरो एकदम सिंनि उनाव 2 नम्बर क्वार्टार शिफ्टिंनि थाखायबो दायो आरो बिराद खायसो शिफ्टिं खालामनायाव बिराद दिगदार जायो माबा एसि फिटिं खालामनायाबो 3000 गाहाम लायो थ' ओमफ्राय आरो इनभार्टारफोर फिटिं खालामनायाबो 1000 गाहाम लायो बेयावबो थांलायसिगोन मानो सालायनो नागिरदों होनबा नैलै न'आ सबसे सायाव नालाय बेयाव दै टेंकि दङ आरो ना थ' दै टेंकि थानायफोरा बिदि जाजोबदों आरो ना न'फोरा गासैबो ओमफ्राय दैबो गोलैयो सानिफ्राय दै टप टप गोलैयो थ' बेनि थाखायनो सानि जेसेबां सानि क्वार्टार दङ सबसे टप फ्लरखौ बन्द' खालामजोबसिगोन आरो ना कन्डाम जाजोब्बाय ना लिरना होजोब्बाय थ' गासैबो दायो सिङावनो मोनजोबसिगोन आरो जोंनि बाक्सायाव दंखल नारबानो लोंनो हानाय दै ओंखारो नङा होमबा लोगोफोर थ' नै जों एकदम आपार साइडआव फैना थाफैनानै माने ओरैबायदि खस्थ' जादों माने नोंथांमोना दैनि बारै बिराद खस्थ' आरोना जोंनि आसामाव दैनि खमि गैया खिन्थु थाइ लाना थाइ माने दैनि बिराद प्रब्लेम आरोना ओमफ्राय नै जों दायो बेयाव दैखौ बथलसेयाव 40 थाखा करि होनानै लोंनो गोनां जायो ओमफ्राय आरो दुगैनायनि दैखौबो एक्सट्रा आरो बायनो गोनां जायो बिराद खस्थ' आरोना बेयाव ओमफ्राय दैखौ जों सानोबा दैयाथ' दै एसेबां दै जोंनि दं बाक्सायावथ' माने दैनि खमियानो गैया नङा होमब्ला थ' जायगा लानानै जायगा बेरायब्लासो मिन्थियो होनना बुंनाया नंमारगो खिन्थु जोंबो दा बेरायनानै मिन्थिबाय आरो फुंनि खामानिया न'फोराव जोंना गामियाव एसे आलादा जायो खिन्थु क्वार्टारनि खामानिया एसे आलादा जायो आरो एकदम मालाबा सानो एकदम खामानियानो गैथारा बिदि सानो खिन्थु फुंनि समावनो बिराद भिर जायो आरोना फिसालाखौ स्कुलाव हेगारहरनाय बर' सारखौबो डिउटियाव हेगारहरनाय जाहो लोङो बाराय फिसालाखौथ' आरो बासावबो दोननो फैनो गोनां जायो जोंहा दा 4 तालायावसो दङ नालाय बिराद खस्थ' जायो आरोना एकदम उथिलाय गाखोलाय मेंखाजोबखायो आरो फुं हरावनो थ' जोंहा बर' साराबो दिनै फुङावनो ओंखारलांबाय दिनै DIG फैदोंमोन माने दाखालिनो फैदोंमोन आरो DIGआ थ' दरबार दङ थ' बेयाव फुङावनो ओंखारलांबाय आंहा नै फुंनि एकदम साहा लोंखांबाय आरो साहा लोंखांनाबो सानबाय दङ आरो मा खामानि दङ खना खनला आंना साया माने एकदम सापातखौ गोदौ होलाया लोगोफोर एकदम दै गुदुङाव सापातखौ गरैसे गारना होबाय ओमफ्राय बाय ओरैनो संख्रिबाय होमबानो आंनिया बिदि साहा जाबाय आरो ओमफ्राय फिसालाया फुङाव बिस्किट जाखान्दा गालांदोंमोन बेखौनो जाबाय ओमफ्राय नै मैया बर' सारा जोंहा मैगंबो बायनानै लाना फैदोंमोन आं बेखौ फानजारायखौनो गाराबो बिदि गाजर आलु माबा लाना फैदोंमोन थ' बेखौनो आं फानजारायनो होननानै फ्रिजनि नैखौ खुलिबाय दिनै बिराद गरम जादों आरोना बोथोरा नै एकदम बोरैबा गोमलाला सोमदों खिन्थु बिराद हाव गरम जादों आरोना थानो हाया ओमफ्राय नै मालायफोरा एकदम सिङाव थानायफोरा बिराद आराम मैगं थाइगं मालाय न'नि गायनानै मोनजाबाय थायो बिलाथि फिसा मोनजायो दाथ' मेस्थानि सिजोन मेस्था मालाय जागासिनो
ओमफ्राय बायदिसिना लाइ मैगं समाव जि लाइ जाबाय पालें जाबाय मालायफोरा ओमफ्राय न' सिङाव बिराद गरमखायनो नै बाहेरायाव लानानै फैबाय आं आधा माने बिगुर सिगुर थानाय बिदिफोरखौ थ' गारनानै लांनि होनना फैबाय आरो बाहेरायाव बारान्दायावथ' थानो मोजाङानो जायो बार सोरो सोरो बारबाय थायो खिन्थु जोंहा दा क्वाटारा सालायसिगोन नालाय लोगोफोर थ' बिनि थाखायनो माने सायाव क्वाटाराथ' जोंना थानाया जोबोद मोजां आरो ना स्रां स्रां जेसेबां हायो एसेबां सायाव थानो हानायानो मोजां क्वाटारफोराव स्रां स्रां मोजां जायो सिंफोराव एसे खोमसि बोरैबा जायो आरो खिन्थु उपाय गैया गाखोगनो हाया बिनि थाखायनो थांनो गोनां जासिगोन आरो सिङाव नङाबा आरो बांग्रिंबो फैयो नालाय आसामाव एकदम जों जैबार फैनानैफोरा माने खेबब्रै खेबथामसो माने बिथिं बांग्रिं फैबाय आरो ना माने एकदम हर गेजेराव मोनायाव बिदि फैना होबा खाग्लुं खासि जायो आरो ना थ' फिसालाया जोंहा बिराद गियो बिनि थाखायनो जोङो माने एकदम सिङाव नांथारगो होननानै थांनो नागिरबाय आरो जे सिङाव नांथारगो जानाय नङा बिदि बांग्रिंबा बेसेबां खारगोन होननानै ओमफ्राय फुङाव लोगोफोर क्वाटाराव सामफ्रामबो न' लिरनो गोनां जायो आरो ना माने बेयावनो बाथरुम बेयावनो दं माने बाथरुम बेयावनो लेट्रिन बेयावनो किटचेन बेयावनो जानाय बेयावनो उरनाय नालाय थ' बिनि थाखायनो सामफ्रामबो बेयाव न' लिरनो गोनां जायो लिराबा माने मोजांखौनो मोनखाया बिदि गामियावथ' जों मालाबा जेब्ला फुजा माबा माबिबासो बा सप्तायाव सानसे माहासेयाव साननै बिदि न' लिरो खिन्थु नैयाव नोङो दैलि नों न' लिरखानांगोन आरो बिदि बाथाय लिरबासो मोजां नाङो आरो ना न'खौ आङो बारा सिबा खिन्थु मालाबासो आङो बिदि सिबो आं डाइरेक्ट लिरखायो आरो ना न' माने जा बर' सारा न'खौ माने बारा सिबनो होआ न' सिबबाथाय माने बिराद धुला बिरो होनना बुंनानै न'खौ डाइरेक्ट सिबनो नाङा बिदि होनो आरो खिन्थु सिबाबा आरो बे दाखोर दुखुरफोराव उथिलाङा नालाय गथ' थानाय न' जेखौबो खोख्लैयो जेखौबो गारो थ' बिदि सिबनोनो गोनां जायो नै न' सिबनायावनो एकदम माबानि कास्रानि गारिया फेम्फा दामफायबाय थाबाय थ' नै दा कास्रा गारनानै फैनानै आङो दुगैबोखांबाय लोगोफोर दुगैखांनानै नै दायो एकदम न'खौ आङो लिरबाय आरो थाबनो माने कास्रा गारना फैनायनि उनाव माने दुगैयाबा मोजां नाङा आरो ना थ' नै बिनि थाखायनो आङो दुगैग्रोनानै लाबाय दुगैखांनानैसो आं न'खौ माने लिरनानै होबाय आरो साफा खालामखाबायमोन नालाय दहायनो सिबखांबाय हाबायमोन दा बास ओरैनो दैदो डेटल बाङाय होनानै ओरैनो लिरस्रनानै होबाय ओमफ्राय नै दायो आं ओंखामबो संनांगो दिनै बर' सारखौ दहाय मुथ्रु बिलाइ हानना लाखिदोंमोन नालाय थ' बेखौबो संनोबो नांगोन थ' बिनि थाखायनो आं एकदम तारातारि खालामदो बर' सारा जोंहा 2टा बाजाव फैयो ओंखाम जानो ओमफ्राय कुथ्लुआबो 2टायावनो फैयो एसे गरम जादो टाइमा नै 2टायानो बाजिबाय बिफा फिसाला मोनफैसिगोन बेनिखायनो रुमखौ एसे थान्दा खालामना दोनदो सानो सायाव जि गरमखा बापारे बाप दिनै सानै माखौथो ज' जाखो क्वाटार रं फुनदो गोदान मोननाय क्यों किया ठंडा मिला तब से इतना गर्म था स्कूल तब भी जब 4 फैन चल रहा था तो फिर मैंने अपने दोस्त से कहा मैं तो घर जाकर अपने एसी ऑन करके बैठ जाऊंगा ऐसे बोला मैंने बेटा ने बोला क्या बोला फिर भी बहुत गर्मी है बोला मैं तो घर जाके एसी ऑन करके बैठ जाऊंगा कौन बेटा तुरंत नहीं खोलना था बेटा खोलना था कोई बात नहीं गोथां जाखांबाय जाखांनानै मालाय बर' साला दुब्ला उरलांनानै ओमफ्राय आङो उरुनोसै दसे सानजौफुङाव दसे उन्दुनो मोनाबा फुङाव थाबनो उथिनाय जायो नालाय स्कुलाव गथ'नो फिसालानो नास्ता माबा माबि बानायनो गोनां जायो दिनै जि गरम जाखादों बा अयथासार गरम जादों दसे फैनानै उन्दुना दंबाय थायो आरो हायावनो उन्दुदो पाकायावनो बिसिनायाव उरनाय आरो जि गुदुं हाव हाव जाना थादों बिसिनाया गरम जादों बहुत गरम जादों दिनै